हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो फिन बरायनाय जाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो दा सानदे इसोरनियावनो मोजाङैनो दङ फाइनाली दिनै मा मावनो नागिरदों नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा हासबेन्डजों फिसाजोजों खामानि मावगासिनो ओमफ्राय आंबो दिनै खामानि मावगोन आरोना मा खालामगोन नोंथांमोना जोबजासिम नायबानो मिथिगोन नै जोंहा दा फिसाजोआ माने बिमायावनो नांगोल बोगासिनो आरोना मानो होनोबा बेयाव बिन होनायदों फाइनाली आं दा बेयाव होगासिनो जोगोनार बेगर बे जोगोनार बेगरखौ आङो गरथाम होदों आरोना दिनै सानबाय आरोना आलादा माने मैगंनि खामानि मावनायखौनो लाबोनोसै शेयार खालामसै होननानै आं खालामबाय आरो नायलांबाय थादो नैबे बान्दा कबि गायदों जोंहा मोखाङाव गायदों आरोना आं माने भिडिअ कबिखौ लाबोनाय जायाखै दिनै थेवबो सोनानै होबाय आरो बे भिडिअखौ बान्दा कबि गोजा आरो नैबेखिनिया नै दा फिसाजोआ बोगासिनो मालाय बिफा गिदिरजों फाइनाली आं बिनखौ होबाय आरो नैबेयाव होखांनायखौ आं देखायलांगासिनो बेनिफ्राय नै बिन बेगरा बेनो आरो बेखिनियाव आं बिनखौ होजोबगोन आरो गाइस नै दा आं बिनखौ होलांगासिनो बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं मा खालामबावो सो गाइस दिनै मर्निंआवनो भिडिअ खालामनाय जाबाय मुसुनलिलिनो माने बोरमा होनोसो फैखादोंमोन एफाजिनो खामानि मावखानाय जाबाय आरोना बेखिनिखौनो आं भिडिअ खालामनाय जाबाय गोसोखांबाय आरोना बेखौनो ब्लग लाबोनोसै होननानै आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोसे जाय बिथांमोना चेनेलाव गोदान फैफ्लांदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय अरादों आं हा जावखांहोनायनि कारनानो जाबाय मानो होनोब्ला बेयाव दिप खालामदों आरोना दिप खालामनानै होबा माने बै आं दा जावनाय खिनियाव बेयाव दै फैबाथाय दंगलनिफ्राय बेखिनियाव दैखौ सोनानै दोननो हायो माने थान्दायै थायो नालाय मैगंफोरा माने जिब मोननानै आराम जायो आरोना ओमफ्राय आङो नैबे दा कापनिजों हाग्रा बोग्राजों हाग्रा बोगासिनो आरोना माने हाग्रा जाबोरखौ गारगोन आं बोनानै ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइकबो खालामनानै होदो अननानै आरोना बेनिफ्राय आं दा हाग्राखौ गारनोसै बिदिनो आङो गारजोब्बाय आरोना ओरैनो जोंहा फिसाजोआबो मुसुनलिलिथिं गेलेगासिनो माने नांगोलखौ माने बिफाजों हमथाजाबबाय नालाय मानसिया एसे गेलेबाय आरोना बानानै आं दा लादों पालें बेगर आरो बे पालें बेगरखौ आं दा सारनोसै आरो नोंथांमोना नायलांदो आं बोरै सारलाङो आरोना बिदिनो सारनांगौ आरो पालें बेगरफोरखौ दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानो आरोना नोंथांमोननिसिम नेक्स्ट भिडिअ थाबैनो लाबोनो नाजासिगोन अननानै कमेन्ट खालामनो दा बाव आरोना कमेन्ट खालामदो नोंथांमोनाबो बोरै दङ खोन्थाहरदों कमेन्टआव बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो आङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन अल फ्रेन्ड बाय